हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा रायजोआव गोबां रां सोबाय गोबां नेगासिनो दंमोन सिगांनिफ्रायनो आरो नोंथांमोना गोबां यूट्यूब चेनेलाव मोन्दोंमोन लोगोसे बडो जब इनफो यूट्यूब चेनेलावबो नोंथांमोना मोन्दोंमोन जे नभेम्बर दानावहाय राङारि अनसुंथाइखौ सोगोन नोंथांमोननि गोदान लिस्ट अरुणोदय बेनिफ्राय सिगांनि लिस्ट नोंथांमोननि अरुणोदय एन्ड बेनिफ्राय आसाम सरकारनि राङारि अनसुंथाइ लोगोसे पेन्सन बेनि सायावबो आपडेट आरो लोगोसे पीएम किसाननि फैसाखौबो रांखौबो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ जोबोर मोजां आपडेट जाबाय दा पीएम किसान मोनग्राफ्रा अरुणोदय मोनना मोना बेनि सायावबो गोबां कमेन्ट्स फैयो बेखौनो कभार खालामगोन जाय नोंथांमोना बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम लेटेस्ट आपडेट मोननो दा मोनसे बाथ्रा आसाम स्टेटआव पर्टेला अरुणोदयनिया सेपारेट दंमोन सिगाङावहाय गावनि एक्सट्रा दंमोन नाथाय दासिमबो बेखौहाय आपडेट खालामाखै मानोना गोदान सोसननाय हाबाफारिया जादोंमोन जोंहा आसाम स्टेटआव 36 लाखसिम बेनिफिसियारिसफोरखौहाय गोदान सोसनदोंमोन माने दाखालि बावै 7 लाखखौहाय गोदान सोसनबाय दा बेनि गेजेराव जायफ्रा फाइनाल फर्म नोंथांमोना साबमिट खालामदों एबा एग्रिमेन्ट खालामनो मोनदों नोंथांमोननि एकाउन्टआवसो बे रांखौहाय सोनाय जादों जायफ्रा जोबथि सानसिम एग्रिमेन्ट खालामनो मोनदों अरुणोदयआव नोंथांमोनाहाय अब्ला नोंथांमोना मोनगोन 750 रांखौहाय बेनो जाबाय नोंथांमोननि अरुणोदय स' लोगोफोर पीएम किसाननि नोंथांमोना रांखौबो मोनगोन टेनसन गैया बाथ्रा जाबाय जाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्किम्स आरो आसाम स्टेटनि स्किम्स बाथ्रा जाबाय 750 आसामनि स्किम आरो पीएम किसाना जाबाय सेन्ट्रेलनि अब्ला मोननैयावबो मोननायनि चान्सआ दङ बे नङा जे अरुणोदय मोनग्राया पीएम किसान मोना बे नङा नोंथांमोना मोनजोबो माने बे टटेलि गुबुन गुबुनखा बे जाबाय आसामनि स्किम अरुणोदयआ बेनिफ्राय पीएम किसाना जाबाय सेन्ट्रेलनि स' बिनिफ्राय बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन 2022 2 अक्ट'बराव आरो फार्स्टआव स्टार्टिंआ 830 मोन बारायनानै 750 जाबाय आरो बेयावबो थाइसे खम हाबनायबो नोंथांमोननोहाय प्रुफ दिन्थिगोन स' बिनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना आरोबाव बारायनो हागौ स' बिदिबा जायफ्रा लास्ट मोमेन्टसिम लास्ट जोबथा सानसिम एग्रिमेन्ट खालामबाय नोंथांमोनासो मोनगोन आरो जायफ्रा खालामनो मोनाखै नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोनाहाय मोननो हागौ जेब्ला थार्ड फेजआ फैयो दा लोगोफोर 2.0 आव जायफ्रा नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना मोनबाय लोगोसे 1.0 सिगांनियाबो मोनबाय नोंथांमोना स्क्रिनशटखौ नायदो आरो बे स्क्रिनशटआ गोदान लिस्टनि नोंथांमोना जायफ्रा खालामदों स' नोंथांमोनाबो चेक खालाम एकाउन्टआव आरो मेसेजबो थाङा जानो हागौ मानोना दासान्दि मेसेज थाङाखै बेंकनिफ्राय स' बेखायनो नोंथांमोना खनसे बेंकआव एबा एकाउन्टआव नोंथांमोना जाय एकाउन्ट नाम्बारखौ होदोंमोन बेयाव चेक खालामनो हागोन स' बिनिफ्राय पीएम किसाननि रांखौ नोंथांमोना 15 नभेम्बराव मोनगोन 15 नभेम्बराव 15 किस्तिखौहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ जायनो एकाउन्टआव गासैबो अके दङ जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना मोनबाय थागोन आरो बे स्किमा थासान्दि नोंथांमोना मोनबाय थागोन आरो बे स्किमा नोंथांमोनाहाय दंबावो पीएम किसाननि स्किमा दंबावो मानोना एमपि इलेक्सन जायाखै बिसिम मोनबाय थागोन बेनिफ्राय सरकार थासान्दि नोंथांमोना मोनगोन बेखायनो नभेम्बर दानावबो पीएम किसानखौ मोनसिगोन आरो लोगोसे मोनसे बाथ्रा नोंथांमोननि स्किमा पेन्सना हाबसिगोन एबा हाबबाय आसाम स्टेटना नोंथांमोना 10 दानावनो मोनो स' बेखायनो चेक खालामदो जायफ्रा पेन्सन मोनगिरिफोर आरो लोगोसे पेन्सना मोननै रोखोम थायो मोनसे जाबाय स्टेट पेन्सन आरो मोनसेया जाबाय जोंहा सेन्ट्रेल पेन्सन दा बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट नेक्स्ट लेभेलाव जि आपडेट फैबावो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव